नैबे सिख्लाया दाखालि बावैसो हाबा जाना थांखांबाय दा बिनि गेजेरावनो हौवा गोदाननिफ्राय फुल खेंफोरथि होदों बिथांमोना मा बुंदों नोंथांमोना दसे उनावहाय खोनासंनो मोनगोन नोंथांमोना भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायलां अब्लानो खोनानो मोनगोन थ' बांद्राय थाखोमानानै फेट ससियेल मिडियायाव बुंबाय थाब्ला बे सिख्लाखौ थाबैनो एक्सन लागोन आरो थाबैनो न'आव फैफिननानै जोंजों समाधान जाफैयाब्ला एक्सन लागोन आरो जोंनि सायाव बायदि बायदि बखिलाबाय थानायनि थाखाय नोंथांखौ एक्सन लागोन आरो जोंनि सायाव बायदि बायदि रोखोमनि बाथ्रा बुंबाय थानो नाङा नोङो थाखोमानानै बे खोथाखौ बुंदों सोरखौ बुंदों माने बै सिख्लाखौ बुंदों दै जेनाखि हाबा जानानै खारनाय आरो हाबा जानाया जल जुलुम होदोंना होआखै बेखौबो नोंथांमोना फुल मोजाङै मिथिगोन आरो बिथांखौहाय मानि हाबा होनाया हाखु दाखु मानि थाखाय होदों बिनि थाखायबो नोंथांमोना खोनासंनो हागोन मानि थाखाय हाखु दाखु हाबाखौ होनांदों आरो मानि थाखाय होखो आरो मा साननानै मा बुजिनानै बा जोंनाव दाय नुनानै जोंखौ गाज्रि नुखो बेबायदि खोथा बुंदों हौवानि न'खरनिफ्राय दा हिनजावा माने न'आव फैफिनथारनांगौ आरो गावसोरजोंहाय मिला मिसा जानांगौ आरो समाधान जानांगौ नङाब्ला एक्सन लागोन राहा लागोन आरो ससियेल मिडियायाव बैसो होनायाबो माखासेया माने अफार जालाजोबदों होननानै बुंदों आरो मैयानि समावहाय होफिनदों माने बैसोआ हिनजावना 17 बोसोर आरो हौवानिया 30 बोसोरल' जादों आरो ससियेल मिडियायाव बेबायदि माने ओंखारनो गोसो गैयामोन दा सिख्लाया हिनजावा गावनो ससियेल मिडियायाव फैग्रोनायखाय रागा जोंदों हौवानि न'खरा दा नोंथांमोना मा बुंदों नोंथांमोना फुल डिटेल्स बा फुल खोनासंनो आखायाव लाबानो जाबाय थ' बिदिबा फैदो भिडिअखौ बारा गोबाव खालामला खोनासंलांसै खुलुमबाय रायजो राजाफोर दासान्दि जोंनि ससियेल मिडियायाव जाखिनि जाथायखौ लानानै दावराव दावसि दाङाबाजि जागासिनो दङ बे बेलायाव जोंबो न'खर मोनसे हिसाबै जोंबो हौवा गोदाननि साइडनि जानानै खायसे जोंनि बुंथारनांगौ बाथ्राफोरखौ फंनैसो रायजो राजानि सिगाङाव फोरमायहरनो बा मोनथिहोनो होननानै जोङो दान्दिसे जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों जोङो फोरमायहरनो सानदों दा बेयावनो जोंहा दाख्लैसो जिथु जालांनाय हाबा बे हाबानि जोंहा बर गोदान हिसाबै आंनिनो असे फागिन जयबीर बर' आं बिनि निजा बिमाय दा आवगोलनि जालांनाय जाथायफोरा जालांजोब्बाय दा जोंहा जिथु खैना गोदान बियो गोमाना दङ थांखालिनिफ्राय दिनैसिम खायसे दिन जाबाय गोमानानै दङ दा बे गोमाना थानायाव जोंनि न'खर मोननै लोगोसे मोननै गामिनि रायजो राजाफोरा गोबां उसुबिदा मोगा मोगि जाना दङ बेनिखायनो जोंनिफ्राय बेखौसो थोंजों खावलायनाय जाय जोंनिफ्राय खारलांनाय गथ' बा खैना गोदान बियो दासिमबो बेबायदि थाखुमानानै थानांगौनि जेबो गोनांथि गैया मानोना जोङो दाख्लैनो जों गामिनि रायजोफोरजों लोगोसे हजोंनि रायजोफोरजों जमा रायलायनानै जोङो थांखानाय सवालिखौ जोङो लाबोफिनला बेबायदि मोनसे स्पष्ट खरन जोङो रायजो राजाजों रायलायनानै क्लियार काट होबोखादो दा बेखायनो जेरावबो एसे खस्थ' थाखुमास्लायस्लाय स्र' ओंखारनानै न'आव थांनानै रायजो राजानि उसुबिदा आरो नोंसोरनि न'खर मोननैनि उसुबिदाखौ साफा खालामना होनांगौ मानोना बेयाव नोङो जुदि आवगायनानै फैया बेयाव जों जिखिनि समाधानखौ लुबैदों बेयो जाफुंनाय नङा बेनिखायनो आङो गोसो गोरबोनिफ्राय खावलायदों जोंहा बिनानावखौ नोङो जेरावखि थाया मानो न'खरनिजों रायलायनानै मोजां मोजां न'आव थांनानै जोंखौबो बे भेजालनिफ्राय मुक्त खालामनांगौ आरो नोंनि न'खरखौबो नोङो बे भेजालनिफ्राय मुक्त खालामनांगौ जों होनखादों बार बार नोङो जोंखौ लायफिनगोन बा लाबोफिनगोन बेबायदि साननानै गिनानै बेबायदि एरसोदोंब्ला नोंनि गोरोन्थि जागोन मानोना जों मोनथिनायाव नोंबो न'खरनि मानसिजों बेबायदि मोजाङै सावरायनो मोनाखै मानोना जों न'नि मानसि खोन्थाबोखादो जे बेफोर सावरायनायखौ रायजो राजा लाना सावरायनायखौ गथ'नो खोन्थाहर नङाबा जोंखौ आरोबाव नागिरनानै हमखो हमसि लायफिननो हागौ साननानै थाखुमाबाय थागोन होनना बेबायदि जोङो रायलायबोखादोंमोन दा जोंनिफ्राय बेनो गले गले खावलायनाय नोङो ओंखारनानै भेजालफोरखौ फोजोबनांगौ मानोना नोंखौनो लानानै
जोंनि न'खर आरो नोंसानि न'खर जाथि बंस बाय बाहागि गासैबो माने बिराद भेजालाव गोलैना दङ। मानोना दिनै मबाइल खुलिबानो बिराद दावराव दावसि बे खेत्रखौ लानानै, बे जाथायखौ लानानै। दा बे बेलायाव जोङो नोङो जि एसे आवगोलाव नोंनि स्टेटमेन्ट होदों, बे स्टेटमेन्टखौ नुनानै जोङो एसे गोसोखौ नार्भास मोननानै जोङो ससियेल मिडियायाव बेबायदि बुंनाय ओंखारनायखौ जोंनो सावरायनानै माने जोंनि साइडनिफ्राय जोङो एसेबो बुङा, एसेबो माबाया होननानै जों थाबाय थादों। मानोना दावराव दावसिया बारा जालांगोन होननानै जोङो बेबायदि स्टेटमेन्ट होनाय बे आयदाखौ जों लायाखैमोन। नाथाय जोंहा बिनानावा दहाय एसे आगोलावसो जाबायदि स्टेटमेन्ट होलांबाय, बेखौ जों नुनानै एसे दुखु मोनदों। मानोना जिबायदि खोथा बुंदों, जोङो गोबां माबाफोरखौ बेबायदि गावनि केरेक्टारनि सायावबो डिपेन्ड खालामना जों बुंनो लुगैया। मानोना बेबो दा सिख्ला गथ'। नंगौ, खाफालाव गैयाबा जाया, बेखौनोथ' होनो खाफालनि लिरनाय। जा जालांबाय जालांबाय। दा बेयाव दायनिगिरि हिसाबैथ' जोङो दा रावखौबो दाथिनानै बुंनो हाया। नोङो बेनिखायनो बेफोर गासैबो भेजालखौ बुजिनानै न'आव थांनांगौ आरो जोंनि भेजाल आरो न'खरनि भेजाल फोजोबना होनांगौ। आरो नों जिहेतु बाथ्राफोरखौ बुंदों, एक्सुवेलि एसेबां नंखाय बांखाय बाथ्राखौ बुंनो मोना। जोङो बेबायदि सभाब चरित्रनि न'खरनि जों मानसि नङा। दिनै जोंनि एरियानि रायजो राजाफोरा जोंनि न'खरनि बा जाथि खुरमानि जोंनि गियान आखुखौ मिथिगौ। जोङो दुनियानि एरियानो नुगोन, ओनसोलानो नुगोन, जोंनि जिखौ जों मिसा बुंना माथिया। मानोना दानो आंनि न' खाथिनि मानसियानो नुगोन, अबेबा गामि खाथिनानो नुगोन आं मिसा बुंदों ना असा बुंदों। बेनिखायनो जोङो सैथो खोथाखौनो दिनै रायजो राजानि गेजेराव फोरमायहरगोन। मानोना रानिया जिबायदि जोंनि सायाव माने गाज्रि सभाबनि मोनसे बाथ्रा बुंलांदों, बेखौ लाना जोङो माने दुखु फोरमायदों। जोंबो हायो नोंनि सायाव गोबां मोजां गाज्रि खोथा दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों सावरायहरनो, नाथाय जोङो बेखौ लुबैयाखै। नोंनि केरेक्टारनि सायाव डिपेन्ड खालामना बाथ्रा बुंनो जों लुबैयाखै। नोंबो सिख्ला गथ', नों जुदि उनफोराव हाबा जायोबा नोंहाबो प्रब्लेम फैगोन। आरो लांलाय लाबलायनि खेथ्रआव रायजो राजाफोराबो बिराद मिन्थिनो लुबैदों, एक्सुवेलि हाबा लानाया बेबायदि जर जुलुम लायनाय जाखो ना बर'नि नेमखान्थिजों नायलायनानै लाबोनाय जाखो, बेफोरखौ मोजाङै बुजिनो लुबैदों। बेखौ एक्सुवेलि जोङो आवगोलावनो स्पष्ट होनांगौमोन, खिन्थु जों बेबायदि ससियेल मिडियायाव बांद्राय दावराव दावसि जानायखौ लुबैया होननानै जों बेखौ जों निजिनो एसे सिं जाथबनाबाबो थाबाय थानाय जादों। दा बेयाव जा बिनानावा बेबायदि गनायथावि बाथ्रा बुंनायावसो जों एसे जोंनि नांथारगौखिनिखौल' जों बुंगोन होननानै जोङो दिनै ससियेल मिडियायाव फैनाय जाबाय। आसल खोथाया बिसानि न'खरफोरानो जोंनो खैनाखौ खोन्थिदोंमोन। जेसेबां बर'नि नेम निथि दङ, बे नेम निथिजों लायनाय जादों। खैनाखौ खोन्थिदो, जोंनि न'खरखौबो बिसोरो माबायदि नायनो फैदो, न'खरनि गोजा नायनो फैदो। जोंबो आरामसे जाहो लोङो, जोङो नेमखिनिखौ जोङो पालन खालामना हरदों। बेनिफ्राय लायनाया एसे आथुर जादों। मानोना जोंबो सानबाय आरो बिसोरबो सानबाय जे सम गैला। जोंना बैसागोनि सानब्रै ना सानबा सिगांल' बेबायदि जों सम मोनदों। आरो बैसागो बोथोरावनो जिहेतु हाबानि दिन, आरो बैसागो बोथोरावनो हाबाखौ होनो हायोबा मोनसे शुभ कर्म जायो होननानै जोंबो उनाव बानायबाबो एखे, जों दा बानायबाबो एखे, थाखा फैसानिसो बोलो होननानै जों आथुर आथुर जोङो गावसोरजोंबो रायज्लायनानै जागोन दे, जेबो उसुबिदा गैया होननायलाय जोङो हाबाखौ जोङो लायखालिनि नेक्स्ट दिनावनो जोङो रायजो राजाखौबो लिंजोबदो, माल माथा बाननाय बेबायदि नेम निथि दङ जोंनिया। जों सानसेयावनो बेबायदि रायजो राजाखौ खस्थ' होनानैबाबो जोंबो बेखिनिखौ फोजोबनानै थांदों। आरो बेफोर जालांनायनि उनाव एसे बादा बिगिनि फैखादोंमोन लायनायाव। खायसे माने बिनानावनि खायसे मानसिफोरा जोंनि अफार टेलिफन एसे माने मेसेज होखादोंमोन। नायनानै एसेबाबो बुजिखाबाय नङा होमबा? दा हाबा जाबाय, जानानै खारबाय, खारलांनानै दिनैहाय बबे जायगायाव दंहैयो मिथिया रावबो। दा बिथाङा बबेबा हाखर सिङाव थाखुमानानै थमफ्ला थमफ्ला भिडिअ होबाय थायो, रिल्स हगारबाय थादों नङा होमबा? दा बेहा माने बैसो जायाखै नालाय न'आव थाफै, आरो मोननैनि न'खरजों ओरै गोरोबलाय मेलायलाय फै। दा मेलायनायनिबो थाखाय बा समाधान खालामनो थाखायबो माने फैया। दा माने हौवानि न'खरनिफ्राय लुबैदों माने डाइरेक्ट गावनि न'आवनो फैना थाफैनानै जों थांगोन, मेला मेसा जागोन, आरो मोनसे भिडिअ लास्ट बानायनानै ससियेल मिडियाआव हगारगोन, बिनिफ्राय आरो ससियेल मिडियाआव फैला आरो बिनि सोमोन्दै जेबो गैला होननानै बेबायदि बाथ्रा बुंदों आरोना। थ' लोगोफोर, नंगौ दा माने जुदि नोंथाङा हाबा जाथारा, जबरदस्ति
नङा होमबा खालामथारनोबो गावसोरबो खालामखाया होननानैबो बुंखाबाय बिथांमोना गावसोरनि खुगाजों खोबनो त' मानि नोंथाङा जुदि हाबा जानो गोसो गैथाराब्ला नों जोंना जों मानि बेवहाय फाथैलाय बिसिनायनि मोनसे माबा दं नालाय रुल्सफोर दं नालाय बा रुल्स बा आयेन माने कानुनफोर दं नालाय जेनाखि नेम निथि दङ समाजाव बे समाज बायदिसो खारनांगौ नालाय दा जुदि नोंथाङा जुदि बेबायदिनो मानि आंहा सम जायाखै बैसो जायाखै होननानै हाबा जाफ्रामनानै बिदि थाबाय थायोब्ला बै हौवानि न'खरनिफ्राय एसेबाबो नोंखौ नागिरनाय दुखु मोननाया फैगोन आरो नोंथांनि न'खरनिफ्राय दुखु मोननाया फैगोन आरो बोरैबाब्ला मानि नोंखौ बिथांमोना माने थाखाबो फोनांनो हानाय आरोना थ' बेफोरखौ बाद होथ'लो आंनिबा आंनि भिडिअखौ नुदोंबा नोंथाङा बा नों बिनानावा न'आवनो फैनानै थाफैदो आरो बेबायदि प्रब्लेमफोरखौ सल्भ खालामना लादो आरो बेबायदि प्रब्लेमा जिउआवबो दाजाबावथों आरो नोंहाबो माने उननि थाखाय माने मोजां बैसो जाजासे देरजासे थानानै मोजां हाबा जाफैदो आरो मोजां संसार जाफैफिनदो आरो मोजां गियान दाना लाफिनदो बेबायदि साना सानस्लाबा गुबुनफोरनि थिननाया गुबुनफोरनि मानायाव मोदोम गुदुं जालाबायनानै हाबा दाजालाबायसै गावनि रोंगौथि आरो गावनि आखल आखु गावनि बैसोखौ बा गावनि हाबा जानांगौ सम बायदि समफोरखौ नेनानै हाबा जाबानो जाबाय थ' बेखौनो आङो खिनिखौनो बुंनानै दोनथ'बाय आरो उनाव फैबावगोन बेनि जेनाखि भिडिअ लास्ट हौवा हिनजाव फाथैलाय बिसियो ना गावसोर मा खालामो बेनि मोनसे भिडिअ हगारबावनो नागिरदों बेखौ नेनानै थाबावदो लोगोफोर थेंक इउ